दायो नोंसा मा जादों बियो कारेन्टआ मा जादों जाहा बे बाहेरनिया आरो भितरनिया मा बाल्बा जोंला फिउस जाबाय ओमफ्राय नैबेनि वेरा बाहेराव लांनाया बियो हामा जाबाय आं दायो गोदान लाना फैबाय दा बेखौ जाहा बानाय जोंमाया मावना होफैगोन बेयो बाल्बफोरा माबायदि बे माला अरिजिनेल गोनजा नै मा दामनि मा कम्पानि नैबे कम्पानिया नै मा होनना बुङो बेखौ रिसा कम्पानि बे अरिजिनेल बे 165 लायो आरो बेखौ 165 लायो नैबेबो एखे सेम बेबो रिसा कम्पानियानो जाहा हिन्जावनि नामानो जाबाय आरो जेनेबा नामा बेखौनो लाना फैबाय आं आरो हलारफोरा मा दामनि बे नैबे 25 थाखा मा कम्पानि नैबेबो बेबो रिसा कम्पानियानो अरिजिनेल रिसा कम्पानियानो आरो मा दंबावो ओरैनोथ' वेर लाबोबाय नै वेर लाइलन दा नैबे कारेन्टखौ माबायदि मावनांगौ माबायदि बे तारखौ माबायदि लगायनांगौ बे बाहेरनिखौ ओरै बोनानै नैबे भेन्टिलेसनसिम बारहोनानै बाहेराव होगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय मा खालामनांगौ बेखौ नैबे सुइस बर्डआव नैबे सुइस बर्डआव बे बाहेरनिखौ ओमफ्राय बेखौ मोनहायोबोला बेखौ हास'गोन आरो ससे ससे हास'गोन नैबेनि बाहेरनि पार्कखौ बे सुइसआव होगोन आरो बे बेयाव आरो ओइथिंनियालाय जाखाबाय बिसिना अकेखा थिगानो थिगानो दा नोंथांमोना बेखौनो मावलांसै नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि मावो आरो माबायदि नोंथांमोना बेखौ सोलोंनोबा गोसो जादोंबा सोलोंना लाखा आं बेखौ मावनायखौ खिन्थिगोन आरो नैबे टेस्टार आरो टेस्टार बेयाव अनेक थायो आरो माबायदि थायो आरो बेयाव खैथा मोनथाम जागोन आरो बे गलनि जागोन बे गल नायना लाखा माबायदि गल बेलाय मबेनिलै मबेयाव लाङो खामसिना गोमोरबाय बिसोर गोमोरबाय टस दंखायो टस लानांगौ दा आंखौ लानांगौ दे ला नोंनि न'फोरखौ खिथिना नोंनि न'फोरखौ खिथि लाजिनाङाब्रा नोंनि न'खौ खिथिनांगौ बैनिफ्राय सोनाङो दा बैनिफ्राय ओरै जानांगौमोन र' दा जागोन दा बेखौ प्लासजों हानांगौ आरो प्लासाबो बेगाव दङ बेगाव आंनि बेगाव बे गोजायाव सिङाव प्लासा माबायदि बेयो मा कम्पानि टापारिया बे प्लासा मोजां आरो टापारिया दे दसेनो सप्त जायो दे ओइला मोजां आरो बे जाबाय बे मोजां दिस्लाय लाबोलाय दिस्लाय माने बेखौ बे तारा अस्त' गोरा बेखौ प्लासजों ओरै खालामनोबो हाया बेखौ मस्त' गोरा जायो आरो बाबा बेखौ दिस्लायजों सावनानै माबा गुरै खालामनांगोन आरो दा नायना सोलों माबायदि खालामो नायदो माबायदि खालामो आरो सोलोंना लाखा नाय बे अर आरो बे अर नायदो माबायदि खालामो माने ओइला तारा हायबाय दा तारा इला नुजाबाय दा बेबायदि खालामो आरो नै मेसिनाबो बेखौबो बिदि संना खालामनांगोन
ओइलाय नै बेबायदि खालामनांगौ मोजां आरो बे प्लास्टार हाया बेखौ खस्थ' गोरा बे गोरा रायज्लायना हो दा बै दं हल्दार दं आरो हल्दार बाल्ब माने मोनसेखौ बेयाव लगायबाय बेखौ खि नै बे मोनसेखौ बै सुइटाव लगायबाय माबायदि बेयो मारा बेखौ बेलेग सोलायनांगोन बेखौ दा बे नाथखौ बेखौ सोलायनांगोन बेखौ होनांगोन बेयो कारेन्ट बाल्बनि हल्दारनि नारे बे मोनसेखौ बैयाव लगायबाय बेयाव लगायबाय नै अ इलाय सेरबाय इलाय जाबाय दे मोनसेखौ बेयाव सोबाय नारे जागोन सोरबाबो जागोन नैबे खान्दाद्राय जादों माहाय गोलाव होनांगोन आरो खान्दाद्राय जादों थिखाना हर गोमोरबाय आं नों खाथियालाय एकदम मारिबाय आरो मोजां मारिनांगौ बेखौ मोजां मारियाबा मा जागोन बियो मोजां मारियाब्ला बियो गारना ख्लाब ख्लाब जायो आरो बियो माबा बायदि नांथा जायो आरो मोनसेखौ बेयाव लगायबाय दे मोनसेखौ बेयाव लगायबाय बियो नोंनि रावखौबो खिथिब्रा लाजिदां दायो खामानिया जोब्बाय दा जोबनानै साहा लोंलायसै ने नायलाय साहा लाल साहाखौनो खिथिदों हा लाल साहाखौनो खिथिबाय लाल साहा सेरेब नङालै बेयो सेरेब नङा लाल साहासो बेयो संख्रै नामा बे माबा बेयो काटा फिसखौ जायो आरो बेयो माबा बेलेग जा मोनो नों बुंबाय खोनाबाय जाबाय आखाइ सुवासै आखाइ सुवाबो जायो आंनो जाखायो आखाइ सुवाबाबो जाखायो मा बुंनानै खामानियानो जोब्बाय आरो मैलालै नोङो बेसेबां फरायनायमोन फरायनाया बेसेबां फरायनाय नोङो बेसेबां फरायनायमोन आङो बेंगलराव फरायनायमोन बेंगलराव बेसेबां फरायनाय आङो एमए फरायनाय एमए एमए खालामनानै बेंगलरनिफ्राय फैबाय आरो दा फरायखांनानै एमए फरायखांनानै
हिनजाव लाबाय ओरैनो फरायखांनानै आं हाबा जाबाय दा जेबो हाबा गैया साख्रि मोनासै साहा बागानखौनो बनायनानै जाबाय आरो साहा बागान दङ साहा बागान दङ खै बिगा दङ साहा बागानालाय ओरैनो 8 बिगासो दोङो नंगौ होमबालाय मावबाय थां जाहा थाबाबो साख्रि मोना सोरबा एम.ए. फरायदों दायो मायाव पुलिसफोरावनो मोनबा मोनगोन मोनाखै फैबा बयगाबो बारबाय आरो गैला बुरा खै बोसोर जाखो दायो आङो 36 जाबाय दा मोनगोन मोनाखै मिथिखायाखैबा आं दा सा लोंसैनो दायो बैखौ जा बे बिराद मोजां बिस्कुट बियो गोदान नंगौ मा कम्पानिखाय जिंजारबो दं माथो माहाय एसे आलु दं माथो जिंगार दोङो दा मालाय जिंजार थाबाबो हाइजें थाबाबो जेबो नङा गगा मोननाय आराम जागोन गाराङाबो आराम जागोन आरो बिराद डाइजेस्टिभ बिस्कुट आरो बियो नंगौ जानायाबो बिराद गोथाव आरो बाप्पा मा हमानो बे सेरेब नङा बेयो सेरेब नङा लाल साहासो सोरबा सेरेबाल' गोजा जायो लाल साहाया गोजा माथो लोंदो माबा लोंसो बेखौ जाला बेखौ जादो जागोन ना जादो बेखौ जागोन आइलाय होनांला जानायाबो बिराद गोथावसो नै बिस्कुटनि नामा कम्पानि बेयो बा बाबामोननिबो ओरैनो जाखांबाय खरसा जाबाय बेयाव होनसै बेखौ बेयाव होनसै बिल बारा जागोन ना होदो माबाया मा थांबाबो होयो आंनि बिदानि फिसाला दायोलाय कारेन्ट मावनो एक्सपार्टखाय ओरैनो साहा लोंनायनि होनाय जाबाय आरो साहा लोंनायनि जाखाबायनो मोनबायानो दानो पकेटाव सोना लाखाबायनो माथो बुंनांगोन दा दै साहालागै दिनैसिगोन आरो बेखौ दायो दा दैया दै बानाय गोथौपा मासेबा गथ'थिं हाब्लाबाथाय गैला माब्रैबा गथ'थिं गोदैबाय गैला माब्रैबा ओथिं गोदैबा गैला होमबालाय बै टाइम दिन हायथ' जाबायनो दा साहाखौ लोंखांबाय गैला नै जानानै जाखाबाय जाबायब्रा जाखाबाय आं जानो हाला दायो ओंखाम जाहैनोसै आरो ओंखाम जाहैनोसै आरो अमा बेदर जाहाबो अमा बेदर मा जाहा मैगंजों मा होदों मैगंजों मा होदों मैथा जाहा माखाय बुंब्रा ना फोरला दाथ' बायबाय दाथ' थांनांसिगोन मोनाबाय मोनानायालाय टाइमा बेसेबां जाखो टाइमा खिन्थागोन ना टाइमा how many time बेसेबां 7:32 7:30 जाबायनो टाइमा जाबायानो थांनांसिगोन दे बेगानो दा बेगफोरखौ लानोसै थांसै बेगानो